हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनथाम बर'नि गोदान फुल फिल्म आरो गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ गेरेमसा स्टुडिअ' चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों गिबि खेब फुल फिल्म लानानै फैदों आरो बे चेनेलनि गेजेरजोंनो मिउजिक भिडिअ लानानै फैबाय थायो। बिथांमोनहा रान्दिनि मोदै फुल फिल्मनि भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे सावथुनाव फाव दिन्थिगिरि बिथांमोननि मुंखौ फारियै फोरमायलांनि। डाइरेक्टेड बाय मोगथां बसुमतारी, इन्स राजिब एन अनसुमै, कास्ट पामपुली, थाख्लाय, जिसुस, बुलबुल, कृष्ण मेन्डेला, बिस्तिराम। मिउजिकखौ होदों दीपांकर आरो प्रनजित। मेकआप फुंजा बसुमतारी एन्ड देंखो केमेरा अलंबार कछारी, ड्र'न अरुप जयति एन्ड बिग्राय। एडिटर अलंबार कछारी। प्रडिउसार बाय गेरेमसा स्टुडिअ'। बिथांमोननि भिडिअ'आ बाखनायजाथाव, नायबाय थाथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय भिडिअ लानानै फैदों। बिथांमोनहा बेबायदिनो बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा नुवाखैबा बिथांमोननि भिडिअखौ थांनानै नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। नैथियाव दङ रिमकि बसुमतारी चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा बुंनो हाया शर्ट फिल्मनि भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोनहा रमान्टिक भिडिअ लानानै फैदों। बिथांमोननि भिडिअआ बाखनायजाथाव, नायबाय थाथाव, बयनिबो गोसोखौ खुसि खालामनो हानाय भिडिअ लानानै फैदों। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोनहा थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। थामथियाव दङ गावरेमा प्रडाक्शन चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा जावैसो फाख्रा शर्ट फिल्मनि भिडिअखौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा शर्ट फिल्मनि भिडिअ लानानै फैयो। बिथांमोननि भिडिअफोरा बाखनायजाथाव, नायबाय थाथाव, बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय मोजां भिडिअ लानानै फैयो। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां भिडिअ लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामना फै। आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।